नंगौ बर' थुनलाइ आफादनि जे 64थि जे बोसोरारि जथुम्मा बे जथुम्माया बे समाव सोलिबाय दङ आरो बेनिनो दिनै नैथि हाबाफारि आरो नैथि हाबाफारि बायदियै फिरफिला बिरहोनाय हाबाफारि थामहिनबा फुंनि हाबाफारिया बे समाव सोलिबाय दङ आरो बर' थुनलाइ आफादनि जे गोथार फिरफिला बे फिरफिलाखौ बिर होदों बिथां बर' थुनलाइ आफादनि बिथाङा आफादगिरि सरत नार्जारि बिथाङा नोंथांमोना नुनो मोनदों बे समाव गाजा गोमजायै खुंफुंजागासिनो दं बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्मा बे जथुम्मा हाबाफारिया सोलिबाय दं आरो बे समाव नोंथांमोना नुनो मोनदों मुंख्लंफोरनो जे बिबार बावनाय बे हाबाफारिया दा फुंबिलिनि हिसाबै बे समाव सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों बेवहाय गोबां दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोराव बे समाव बाहागो लानाय बे बाहागो लानायखौ बे समाव नुनो मोनदों आसाम आइरा आफादनि बुंगिरि बिथां बिस्वजित दैमारि बिथांखौबो बाहागो लानायखौ नुनो मोनदों बिथां बर' थुनलाइ आफादनि बिथां आफादगिरिजों लोगोसेनो गोबां दैदेनगिरिफोराबो दिनैनि हाबाफारियाव बाहागो लानाय बेखौ नुनो मोनदों बर' दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'जों लोगोसेनो गाहाय नेहाथारि बिथां फनिन्द्र बसुमतारी बिथांमोनखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोनो थारैनो बे डिमाकुसि दैदेनमुख नोगोराव जानाय जे हाबाफारि बे हाबाफारिया गाजा गोमजायै दा बे समाव सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों गोबां दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोराबो बे समाव हाबाफारियाव बाहागो लानाय बे बाहागो लानायखौ जों सरासनस्रायै जों नुनो मोनदों लोब लोब गुबुन गुबुन जायगानिफ्राय दिनैनि हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोनदों दिनै आसामनि गभर्नर बिथाङाबो दिनै हाबाफारियाव बाहागो लागोनखौ जोङो मिथिनो मोनदों आरो गोबां बिदिनो दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोराबो दिनैनि जे हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोनदों गोबां नंगौ बे समाव बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि बे आफादगिरिया गोथार फिरफिलाखौ बे समाव बिर होनाय हाबाफारिखौ जों नुनो मोनदों आरो बिथांनिफ्राय जोङो मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जे बर' थुनलाइ आफादनि बिथां आफादगिरि बिथां डक्टर सरत नार्जारि बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्राखौ मिथिनो थाखाय आखायाव लागोन दिनैनि हाबाफारिनि गुबै आयदा थामहिनबा सोर सोर बेवहाय बाहागो लागोन आरो हाबाफारिया माबायदि जानो थाखाय आवगायदों बिथां मानगोनां बिथां आफादगिरि बे आफादगिरि बिथांनिफ्राय जों मिथिनो थाखाय बे समाव नाजानि मानगोनां आफादगिरि बिथांनिफ्राय जों मोनथिनो थाखाय आखायाव लागोन सार दिनै जिहेतु 64थि बोसोरसालि जिथुबादि दिनै फुंबिलिनि हाबाफारिया जानानै थांबाय मा मेसेज होगोन बर' रायजो राजाफोरनो मेसेजआ बेनो जे जोंनि जायनाखि आबै आबौफोर जिगुजौ 52 समावनो बे आफादखौ दादों बर' थुनलाइ आफादखौ आरो बै समनि बिथांमोनहानो जोंनि गुनि गियानि बेक्तिफ्रा मोनसे जोंनो फिरफिला बानायना गालांदों जाय फिरफिलाव जोंनि बायखोन्दा नेरसोनखौ गालांदों डिमापुरनिखौ बे बायखोन्दानिफ्रायनो जोंहा थुलुंगानाय मोनदों बे थुलुंगानायजोंनो जों दावगाफिननांगोन आरो जाथिखौ जोङो दाफिननांगोन आरो जाथिखौ दानांगौबा जों मडार्न इडुकेसन लाभ खालामनांगोन जायनि थाखाय बेफोराव बिजाबफोर दोननाय जादों आरो बेल' नङा जों दावगानाय लोगो लोगो जोङो सान्थि प्रिय जाथि जों सान्थिखौ जे अरायबो कामना खालामो बेनिखायनो भारतनि सान्थिनि मोनसे जा सिम्बल दङ दावराय बे दावरायखौबो बे सिम्बलाव दोनफानाय जादों बिराद मोनसे महत उद्देश्य बे फिरफिलानि गेजेराव जोंहा मोनसे फोरमायनाय दङ दा जों बेबायदिनो दावगालांनांगोन उन जोलैफोरखौ बिदिनो थुलुंगा लांनांगोन आरो जोङो एकदम गोसो होनांगोन कनसेन्ट्रेसन खालामनांगोन गोसो होआबा जाया जोंनि थांखियाव दावगालाङाब्ला जोङो साननानैथ' जेबो जाया बेनो आरो बेवहाय दिनै सोर आलासिया गुबैयै बाहागो लागोन गुबुन गुबुन जायगानिफ्राय आरो गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लागोनखौ जों मिथियो आसामनि गभर्नर बिथाङा बाहागो लागोन गुबैयै सोर आलासि आलासियाथ' आंहा गोसोआव दंजोबा खिन्थु एक नम्बरखौ आं मिथिगौ दाब दाब हादोरनि 15थासो हादोरनिफ्राय एम्बासेडरफोर फैनानै भिजिट खालामफैनाय खोथा दङ आरो दा बिनि उनावनो जोंहा मोनसे प्रग्राम माबा दङ एजेन्डा दं बा जोंनि एडुकेसन मिनिस्टार फैगोन जोंनि एवार्ड रानफैगोन बेबायदिनो गाबोन गेवलां मेल जागोन गेवलाङावथ' गोबां आलासिफोर चिफ मिनिस्टारबो फैनाय खोथा
नंगौ बिथां मानगोनां बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांनिफ्राय जों मिथिबाय जे बिथाङा बर' माहारि दानाय आरो गोबां बर' माहारिनि जे जौगाखांनायनि सोमोन्दै बिथाङा बुंथिदों जे बेनि गेजेरजों मा मेसेज होनो नागिरदों बे समाव बिथांनिफ्राय जोङो मोनथिबाय आरोबाव मिथिनो थाखाय आखायाव लागोन जे बिथां बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफादनि बिथां आफादगिरि बिथांनिफ्रायबो जों मिथिनो थाखाय बे समाव नाजागोन बर' थुनलाइ बर' फरायसा आफादनि बिथां आफादगिरि बिथांनिफ्राय मोनथिनो थाखाय दैमुखुसियाव जिहेतु गाजा गोमजायै खुंफुंदों बर' थुनलाइ आफादनि 63 बोसोरारि जुथुमा बे जुथुमायाव बाहागो लानो नोंथाङा मेसेज मा थारैनो देग्लाय बोसोरनि जि दैमु नोगोर डिमाकुसियाव खुंनाय उदालगुरि जिल्लानि बे 64थि जि बोसोरारि जुथुमा दिनै नैथि सान फ्लेग होइस्टिं दंमोन जोंहा फिरफिला माने बर' थुनलाइ आफादनि जि गोथार फिरफिला बे बिरनाय हाबाफारिया जाबाय बिनि उनाव मुंख्लंफोरनो जोङो मान बिबार बावदों गेदेमा सुबुंफोरनो बिबार बावदों आरो बे गासै जि मोनसे एरेन्जमेन्ट माहारिनि जि गोथां जि हारिनि जि नेरसोन बेखौनो दिन्थिदों आरो बर' थुनलाइ आफादा जोंनि बयनिबो गोजौआव आरो दिनै 64 बोसोर बे थुनलाइ आफादनि बैसोआ बे समाव सफैबाय जारिमिननि बे जिखिनि खोन्दोआव बर' थुनलाइ आफादनि गेजेरजों बर' हारिया हाइस्ट लेभेलाव जों एचिभमेन्ट जानो हादों आरो जोंनि थुनलाइनि मावथि आरो लोगोसे थुनलाइ जायफोर माने सोरजिगिरि जायफोर माने थुनलाइगिरि आरो बर' थुनलाइ आफादनि गायसनजेननायनिफ्राय दिनैसिमनि जायफोर दैदेनगिरि बिथांमोननि मेंनाय गैयै आरो जिरायनाय गैयै जि मोनसे डिटारमिनेसन बे डिटारमिनेसननि थाखाय दिनै बर' मिडियाम गायसनजाबाय क्लास 12सिम दिनै जों सहैबाय बिनि उनाव 90 सिडुलाव बर' रावा थिसनजाबाय बिनि उनाव आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै जों दिनै मर्यादा मोननो हाबाय बे गोरलै बाथ्रा नङा आरो खोब खम समनि गेजेराव बर' थुनलाइ आफादनि नेतृत्वआव दिनै जोङो जोंनि राव जों बेखिनिया जोंनि थाखाय मोनसे सम्पद मोनसे केपिटेल आरो दिनैनिफ्राय आरोबाव जोङो 50 100 200 बोसोर बर' थुनलाइ बर' राव आरो बर' मिडियाम जों मजबुत महराव लांनायनि थाखाय आरोबाव खामानि मावनांगोन खारन रावा हारिनि मोनसे गोथां सिनायथि आरो बर' हारिया जारिमिन मोनासै समनिफ्रायनो रावखौ गारबोआखै आरो रावा थांनानै थानायखायनो दिनै बर' हारि हिसाबै जों गोदानै जारिमिन सृष्टि खालामनानै जों गावनि आइडेन्टिटिखौ जोङो मजबुत खालामफिननो हादों आरो बे रावखौ जोङो असमिया रावा जेरैबायदि द्रौपदी राव क्लासिकेल लेंगुवेज मर्यादा मोनदों आरो दिनै बिथांमोना 2000 बैसोनि राव होननानै दिनै जि मोनसे सिनायथि मोनबाय बर' रावाबो जे बे अन्थाइ मुगायावनो दङमोन बे माने नोङो कामरुपा प्रागज्यतिसपुरनि बे रायजो खुंनाय समाव दङमोन डिमापुराव कसारि किंडमनि समावनो दङमोन बेखौ जोङो फिन गोदानै एस्टाब्लिश खालामनो थाखाय आरोबाव जोङो राफोद मेलेमजों आरो राफोद जोङो सृष्टिजों खामानि मावबोनांगौ बर' थुनलाइ आफाद आरो नैबे दुलाराय बर' फरायसा आफादा नारा नाथा बे हारिखौ बर' हारिनि जिखिनि राव थुनलाइ बेखौ लांनो थाखाय फोथांनो थाखाय जुजिबाय दं नाथाय सम सम नुनो मोनो आसाम सरकारनिफ्राय बा गभर्नमेन्ट लेभेलनिफ्राय गोबां बर' बिजोंनि जे जेंना बे जेंनाया नुजाथियो बे समाव मा गोबां जेंनाया गोदो दङमोन आरो बिनि माखासे समाधान जाबाय आरो गोदान गोदान जेंना दिनै फैबाय आरो दिनैनि नुजानाय जेफोर जेंना बर' बिजों फोथांना लाखिनायाव गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि जोङो एबसुआ लादों बर' थुनलाइ आफादाबो लादों दा बेखायनो आं सानो जे बर' मिडियामनि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन हायार सेकेन्डारि आपग्रेडेसन पोस्ट ग्रेजुएसन मडेल हाई स्कुल गायसननाय सिटेटआव बर' लेंगुवेजखौ सोसननाय आसाम जुडिसियेल सार्भिसाव बर' लेंगुवेज पेपार थिसननाय बे जथेस्थ' दाबो क्रुसियेल आरो बेफोर जुदि जाफुंसाराबा टाइम बाउन्ड जोंनि फरायसा फरायसुलि जोंनि मिडियाम जोंनि लेंगुवेजआ जथेस्थ' बेजों मोगा मोगि जानो गोनां जागोन आरो जोङो गोबां बिथिङाव बन्सित जागोन बेखायनो आसाम सरकारखौ जों आल्टिमेटाम होदों जे भेरि सुन स्कुल प्रभिन्सियेलाइजेसना जोबनांगौ आं मैया गिबि मन्थ्रिनि स्टेटमेन्टखौ नायबाय थादों 2006 सनाव जायफोरा थालांदों बिथांमोननि थाखाय एडुकेसन बे प्रभिन्सियेलाइजेसन प्रसेसनि थाखाय केबिनेट साब कमिटि बिथांमोना केबिनेट डिसिसन लादों आरो किन्तु 6.3 बिटिआर सुक्तिनि जि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन बे मोनसे आलादा बिथिं आरो बेखौ बिथांमोना खालामनो थाखाय बाध्य आं बेखौनो बुंदों
नंगौ बिथाङानो जादोंमोन बर' फरायसा आफादनि गोनां आफादगिरि बिथां दिपेन बर' आरोबाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेवहाय बाहागो लानायखौ नुनो मोन्दों दिल्लीनिफ्रायबो बेवहाय समाव बाहागो लादों मा बुंगोन बे समाव गोजाननिफ्राय बे समाव नैबे दैमु नोगोराव नोंथांमोना बाहागो लादों गोजोन्थों राकेश दिनै हमनो मोनबाय आंखौ थारमाने जों बिराद मोजां मोनदों दिल्ली एनसिआर बर' थुनलाइ आफादनि आं बर्थमान आफादगिरि निराला रामसे आं जवाहरलाल नेहरू इउनिभारसिटियाव फोरोंगिरि बेयाव फैनानै जोबोद मोजां मोनदों जोंबो बेयाव जेरै आसामाव बा बिटिसिआव जेरै बर' थुनलाइ आफादनि गोगोम मोनसे माबा दङ आफाद दङ जोंबो दिल्ली एनसिआर बर' थुनलाइ आफादखौ दानानै बर' राव थुनलाइ आरो हारिमुखौ फोसाबनो आरो फोजौखांनो आरो फेहेरनो नाजागासिनो दङ आरो जोंहाबो गोबां गोरों गोरा दङ जेरै बिथांमोना आसामनिफ्राय फरायनो थांनाय सोरबा वेस्ट बेंगलनिफ्राय थांनाय सोरबा नेपालनिफ्राय फैनाय जों बिथांमोनखौ ज' लानानै गावनि हारि आरो राव आरो थुनलाइखौ जौगाहोनो नाजागासिनो मानोना जोंनि थारमाने गथ' गथायफ्रा गासिबो बावलांनो हमदों बेयाव माल्टिकालचारेल जाहैबाय इंलिश हिन्दीया बिथांमोननि मोनसे बाहेरायाव ओंखारनानै बिथांमोना इंलिश हिन्दी रायलायनानै जोंनि हारिमुखौ जोंनि रावखौ बावगारनो हमदों बिनि थाखायनो बर' थुनलाइनि जोबोद गोनांथि जादोंमोन राव आरो थुनलाइ हारिमुखौ बेखायनो जों बयखौबो खावलायो जाहाथे नोंथांमोना फैयोब्ला माब्लाबा फैयोब्ला आसामनिफ्राय जायफ्रा रोंगौथि गोनां कालसाराव बा लेंगुवेजाव नोंथांमोना फैनानै सिगाङाव खोन्थाहरब्ला जों नोंथांमोनखौ बरायनानै नोंथांमोना माखासे इन्टारेक्सन खालामगोन गथ' गथायखौ नोंथांमोन देखायनानै मोजां मोनो जों दा जिहेतु जोंनि बर' थुनलाइफोरा दिल्लीयाव जागायजेननाया बोसोरब्रैयाव आगान होगासिनो दङ जोंना गोबां एम्स एन्ड अबजेक्टिभ दङ बे एम्स लासै लासै मावफुंगासिनो दङ बिनि गेजेरावनो जाबाय जों गिबियावनो लाइसि दिहुनबाय मुङा जाबाय राजथावनि लाइसि बे राजथावनि लाइसिनि गेजेरजों जों माखासे हारिमुखौ रावखौ आरो जोंनि कालसारखौ दिन्थिनो नाजागासिनो दङ बे मोनसे फार्स्ट स्टेप बिनि उनाव राव सोलायनाय बा राव फोरोंनाय बेखौ जों स्टेप लागासिनो दङ जायफोर थारमाने फेमिलिया गथ' गथायफ्रा रायज्लायनो रोङा बेखौ लासै लासै जों स्टेप वाइज लांगासिनो दङ नंगौ बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौ मिथिनो हाबाय आरो बे समाव आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि बिथां दङ बिथांनिफ्राय आङो मोनथिनो थाखाय बे समाव आखायाव लागोन मानगोनां सारनिफ्राय जों मिथिनो थाखाय बे समाव नाजागोन नंगौ सारनिफ्राय मिथिनो थाखाय माबायदि जिहेते जोंगा मागा दिनै हाबाफारिखौ दिनै खुंफुंलिंजों जागायदों माबायदि जागोन सार जोबोद मोजां मोनदों जे दिनैहाय जेरैबायदि मिजिं खालामदोंमोन डिमाकुसिनि बे जथुमाव दिनै बांलादेश नेपालनिफ्रायबो सफैदों दिल्ली आरो जोंनि गुबुन गुबुन वेस्ट बेंगलनिफ्राय लानानै नर्थ इस्टनि माने रायजोफोरनिफ्रायबो मेघालय बा नागालेण्ड बा अरुणाचल बेफोरनिफ्रायबो दिनै सफैजोबदों गासै जिल्लानि थान्दैफोर दं आरो जों हांख्रायनाय लेखा गासैबो थुनलाइगिरि आलासिफ्रा दिनै बेवहाय फैगासिनो दं सफैगासिनो दं गतिके माने बयबो फैनानै बेवहाय जाहाथे मोजाङै मोजां बे जथुमखौ नायनानै थांनो हायो बयबो जाहाथे उसुबिदा जाया बेखौ जों जेसे हागौ रिसेपसन कमिटिनिफ्राय बानजाय आफादनिफ्राय नाजागासिनो दं आरो जों मिजिंथिदों बे थुनलाइ आफाद जथुमनि गेजेरजों गासै बेवहाय फैनाय सुबुंफ्रा बर'नि राव आरो थुनलाइनि सायाव थारैनो मोनसे गोसोजों मोजां मोननाया आरो बांसिन जागोन आरो बेखौ लानानै इयुनाव गावनि राव थुनलाइ हारिमु बेफोरखौ लानानै खामानि मावनायनि मोनसे गोसोआ दुंखांगोन बेखौ जों मिजिंथिदों आरो बेबायदि जथुमफोरनि गेजेरजों बेबायदि मोनसे जोंनि गोसोआव जाथिनि फारसे अनखांनाय सानखांनाय आरो मावनायनि जि हाबिलास बेखौ लानानै होफैगोन आरो बे डिमाकुसि जथुमाबो थारैनो बेखौ मावनो हागोन बेखौ आं मिजिंथिदों मैयानि जिहेतु हाबाफारि मोनसे जों नुदोंमोन बेवहाय गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरा जे बर' राव रायज्लायदों बिथांमोना दा बिथांमोनखौ बरायनायबो मोनसे हाबाफारि बा हारिनि सुबुंफोरा जे बर' राव रायज्लायदों बिथांमोना दा बिथांमोनखौ बरायनायबो मोनसे हाबाफारिखौ लानायखौ नुनो मोनो दा थिग बेबायदिनो गुबुन गुबुन जायगायाव बेफोरबायदिनो गोबां बर' सुबुंफोर बिथांमोना बर' राव रायज्लायनो रोङा दा बेफोरनि थाखायबो माबा मोनसे बेफोर राहा नङा जों माने जोंना थालांबाय थायो माखासे बाथ्राफोरखौ जों नाया ओंखायनो जोङो एबार बेवहाय जोंनि माने रिसेपसन कमिटिनिफ्राय जोङो बुंनाय जादोंमोन जे जोङो जोंनि बर' थुनलाइ आफादाव खालि बर'फ्राल' बाहागो लायो आरो जों गुबुन जायगानि गिदिर गिदिर आलासिखौ लेंबोबाय थायो अदेबानि जाय जोंनि बर' राव माने मा होनो बर' बिमा रावनि नङा खिन्थु बिसोर बर' रावखौ रायलायो बर' रावनि खामानि मावगासिनो दङ बेबायदि बर' नङि सुबुंफोरखौ जों बर' थुनलाइ आफादाव लाबोनानै
मानो मान बावनो हाया बिसोरनिफ्राय जोङो बर' राव थुनलाइनि सायाव मानो माखासे बिसोरनि मोनदांथि बिसोरनि सानदांथि बेफोरखौ जोङो मानो बिसोरनिफ्राय माने मोनथिनानै लानो हाया गतिके बेबायदि मोनसे हाबाफारि लानांगौ होननानै मैयानि दिनाव बे हाबाफारिखौ लादोंमोन आरो जों बयबो मैया नुदों जों सानफ्रोमबो बावनानै थायो बर' रावखौ इउनिभारसिटियाव फोरोंजेननाय मानसियानो जाहैबाय इस्माइल हुसेन आरो बिथाङानो क'क्राझारनि जिथु इउनिभारसिटि केम्पासमोन बेवहाय हेड अफ दा डिपार्टमेन्टमोन आरो दा गुवाहाटि इउनिभारसिटियाव बिथाङा एसिस्टेन्ट प्रफेसार हिसाबै फोरोंगासिनो दं जाय बिथाङा बर' नङा आरो दा बेजोंनो जोंनि गोबां बर' सुबुङा MA पास जासे जानानै PhD बो खालामगासिनो दङ बिथांनि फोरोंनायजोंनो दा बेबायदि बिथाङा बर' थुनलाइ आफादाव मालाबाबो बिबुंथि लाखिफेरनो मोना सिनायथिबो होजाया नाथाय जों सानफ्रोमबो राव थुनलाइ फरायनाय बेफोरनि सायाव जों सावरायबाय थायो आरो बेबायदि जोंहा दङ सासे बिराद मोजां माने गसाइगावनिफ्राय फैदों मोनसे हायार सेकेन्डारिनि प्रिन्सिपाल हाकिम तपाकदार होननाय उन्दैनिफ्रायनो माने बिथाङा जोबोद माने बर'फोरजों थानानैनो मावबोनाय बर'जोंनो रायज्लायजोबो गासिबो दा बिथांखौबो मैया लाबोनानै बुंहोनाय जादों कल्पना सरेनमोन जोंहा क'क्राझार B.Ed कलेजनि ओमफ्राय बिदिनो आनानियास हेमब्रम माने बिथांखौबो मैया लेंबोनाय जादों जों आनन्द होनोमोन बिथाङाबो मैया फैदों आरो जोंहा उपाध्याय माने होननाय जोंनि माने माबा दङ उदालगुरिनि आरो सासे माने कारका होननाय दं बिथाङा बेंगालराव माने दा माने एसिस्टेन्ट प्रफेसार दा बिथाङाबो मैया फैदों बिराद मोजां माने गासिबो बर' माबानाय आरो सासेयाथ' मानाव गेदेर बे माबा उपाध्यायमोन बिथाङा बर'आव ट्रेन्सलेट खालामबाय थादों गुबुननि रावनि बिजाबखौनो बर' रावाव ट्रेन्सलेट खालामगासिनो दंबावो नाथाय बिथांमोना थुनलाइ आफादाव मालाबाबो माने बेबायदि मोनसे मन्सखौ मोना आरो जेराव गावसिनि खोथाखौ बुंनो हायो ओंखायनो बेखौ लाबोनाया आं सानदों बिराद मोजां जादों आरो जोंनि थुनलाइ आफादनि जथुमफ्राव बिथांमोनखौबो माखासे बिबान होनांगौ मालाबा बेखेवनायनि बिबान मायावबा बिथांमोनखौबो माने आलासि महरै हांख्रायनानै बिबुंथि लाखिनाय मालाबा डेलिगेट सेसनफोरखौबो बिथांमोनखौ बेखेवहोनाय खारन बिथांमोनानो बर' राव थुनलाइनि सायाव खामानि मावगासिनो दङ बेबायदिखौ जोङो खालामनांगौ होमब्लासो जोंनि रावा मालायफोरजोंबो माने अनसायजागोन आरो मालायफ्रा एनकारेज जागोन बे बेलायाव दा बे हाबाखौ जों मावलांनांगौ मैयानिफ्राय बे जुरिबाय आं सानो बर' थुनलाइ आफादनि गासै जिल्ला आरो माने प्राइमारिफ्राबो माने बेखौ एसे उदिस लागोन गावबा गाव जायगायाव सोर बर' गोरों माने हारसाफोर दं आरो बिसोरखौबो जों जाहाथे लेंबोनानै बर' राव थुनलाइजों सोमोन्दो लाखिनानै खामानि मावलांहोबाय थानो हायो अब्लासो जोंनि राव थुनलाइया जोंनि सिथ्लानिफ्राय बायहेरायावबो माने गोसारहैगोन आरो नंगौ बिथाङा जादों आसाम आयेन आफादनि मानगोनां बिथां बुंथिगिरि बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्रा जों मोनथिबाय नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय नैबे समाव फुंबिलिनि जे हाबाफारि जे बेरेड गेलेनाय बा थामहिनबा बे समाव माने बे सोलिबाय थादों नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय गेलेनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ नोंथांमोना नुनो मोनदों थारैनो साबना हामना नंगौ बे समाव गेदेमा सुबुंफोरनिफ्राय जोङो 64 बोसोरारि जथुम्मा बे जथुम्माजों लोब्बा लाखिनानै बिथांमोननिफ्राय गोबां बाथ्राखौनो जों मिथिबाय थारैनो जोंगा मागा हाबाफारि जों बे समाव हाबाफारिया सोलिबाय दं आरो गाबोन गेवलां मेल थागोन आरो गेवलां मेलाव जों खौरां मोननाय बायदिबा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसेनो गोबां गेदेमा सुबुंफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोनखौ जों मोनथिदों बे समाव नोंथांमोननो थोंजोङैनो बिदि मुलुगोर डिमाकुसिनिफ्राय बे खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों।